दिनै नोंथांमोननि जा निउस चेनेलजों आं मोनसे फोसावनो नागिरदों। मानो होनब्ला दिनै दुलाराय बाथौ गौथुमा बुहुमनि जिखिनि बुहुमाव थानाय बा जोंनि आसामाव थानाय जा बाथौ गौथुमनि जिल्लाफोरखौ लानानै मोनसे थिंकिं खालामदों। गिबियावनो आं दुलाराय बाथौ गौथुमनि कमिटिखौ आङो गोजोननाय बावहरो। मानो होनब्ला बिथांमोना आसामाव थानाय जेसेबां जिल्ला बाथौ गौथुमनि जिल्ला बिथांमोना मिरु बाथौ थानसालियाव लिंहरनानै आर'ज गाबहैयो मोनफ्रोमबो मंगलबाराव। बेखौ आंनि फ्राय गोजोननाय बावहरो। मानो होनब्ला दिनै जोंनि बर'फोरा बाथौ धोरोमजों थांगासिनो दङ। जोंनि मानसिफोरा बाथौ धोरोम सिबियो आरो जों एकताखौ बे जिल्लानि रायजोआव थानाय जेसेबां जिल्ला दङ जोङो कानेक्टिं खालामनो हायोब्ला जोंनिनो मोनसे गौरब। आरो दिनैनि नैबे बाथौ थानसालियाव मिरुनि बाथौ थानसालियाव आं सफैनो हादों। जोंनि जिल्ला आंनि जिल्ला आंनिनो कामरुप जिल्लानिनो बाहागो लाफैदों आरो कामरुप जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा आंखौ बाहागो लानो लिंहरनाय लेखा आं सफैनो हादों मिरु बाथौ थानसालियाव। आं सानो दिनैनि नैबे साननि गेजेरजों मंगलबार साननि गेजेरजों जोंनि आसामाव थानाय साफ्रोमबो बर'फोरा बाथौ सिबियारिफोरा मोनसे इउनिफर्मजों सिबिलांनो हायो। आरो जायफोर जोंनि गेजेराव माने सानोल' बाथौ सिबिनो सानो सौहैस्लाबाखै मोनथियाखै जोंनि बाथौ दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो बहाबा गामियाव हाबबावनानै जोंनि बर'फोरनि गेजेरावनो दंबावो खुनु मोनसे इनडिसिप्लिन भाबै गामि दङ। बेफोराव जोङो बाथौनि मोन्थारफोरखौ बा बाथौनि जि फोसावनाय बेफोराव हाबहैयोब्ला जोंनि बाथौ सिबियारिनि बाङाबो बांसिन बावगोन। आरो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमखौ आङो मोनसे गोजोननाय बावहरो बा धन्यबाद होनो लुबैयो। खारन जोङो नेसनेलि जा मोनसे दुलाराय बाथौ गौथुमा खालामनो नागिरदों बाथौइज्म बेखौ जाखिनि मावबाय थादों बिथांमोननिफ्राय आं खबर मोनो। आंबो जिहेथु बाथौ सिबियारि ट्रास्टआव थायो आरो जोंनि कमिटिनि बाथौ गौथुमनि कमिटिनि दैदेनगिरिफोरा दिनै दिल्लीयाव थांनानै दिल्लीनि हाइ अफिसारफोरजों रायज्लायनानै जिखिनि इज्म खालामनो नागिरदों बाथौनि बेखौ बिथांमोना प्रसेस्टा खालामगासिनो दङ बा नाजागासिनो दङ। दिनै जोङो जुदि जोंनि बर'फोरा माबा माबि दानिफ्रायनो जों जुदि हिन्दुइज्म लिरोमोन आगोल दानिफ्राय जुदि जों बाथौइज्म लिरलांबा बेबो मोनसे जोंनि फर्मुला। आरो बेनो जोंखौ बै सरकारनाव माने खामानि मावनायाव गोरलै खालामहैगोन। जों नोंथांमोननि चेनेलजों आं बुंनो नागिरदों जोंनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा जि मोनसे फर्मावनो जा माबा मोनसे फिलआप खालामनांगौ रिलिजनाव सोंनाय थायो बा लिरनाय थायो जायगा थायो बेयाव जों जुदि बाथौइज्म होनना लिरलाङोब्ला बेनो मोनसे जोंनि धोरोम फोसावलांनाय बेखौ आं बुंनो थाङो। गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानाय बर'नि निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोनजों बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोदों बे समाव। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय बाथौ थानसालियाव आर'ज गाबनाय हाबाफारि कामरुप जिल्लानिफ्राय सफैनो हादों। 500नि बांसिन बेयाव बाथौसाफोरा बाहागो लानो हादों आरो बेयो मोनसे बर' हारिनि थाखाय बाथौ धोरोमनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बे गाहाय बाथौ थानसालि बाथौफुरियाव बे आर'ज गाबनाय हाबाफारिखौ दुलाराय बाथौ गौथुमा मावफारि लानानै बेखौ लानाय जादोंमोन आरो फैयै दिनै 24 जिल्ला बे दिनै आगान होफैबाय आरो बियो दिनै मोनसे धोरोम फोसावनायनि मोनसे जाफुंसार। मानो होनोब्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय बाथौ थानसालिखौ लुफुंनो थाखाय आरो दिनै जिल्ला आफादनि आरो बियाब आफादनि सिङाव जिखिनि बाथौ सिबियारिफोरा खामानि मावगासिनो दङ नैबे मोनसे धोरोम बिथिङाव फोसावनायनि मोनसे मावथांखि आरो बेखौनो लानानै सुबुं गोजोन आरो थासारिखौ नागिरनानै दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि बे आर'ज गाबनाय हाबाफारिखौ लादों। आरो दिनै जायफोरा आर'जनि हाबाफारियाव जिल्लानि सिङाव थानाय बियाब आफाद गामि आफाद बिबानगिरि बिथांमोनखौबो जों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरदों। मानो होनब्ला बिथांमोनाबो दिनैनि सानसेनि हाबाफारि लानानै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय बाथौ थानसालियाव बाहागो लाफैदों। जों नुनो मोनदों माब्लाबा समाव बबेबा जिल्लानि आर'ज गाबनाया एसे
बेले बेजे बबेबा जिल्लानिया सिरियाल बेफोरबायदि बेयो सैथो मानो होनोब्ला बिनि सायाव वार्कशप लाबोगासिनो दङ आरो बे वार्कशपखौ जिल्ला लेभेल आनसलिक लेभेल गामि लेभेलफोरावबो होनायनि राहा खालामगासिनो दङ मानो होनब्ला दिनै आर'जनि गेजेरजों इसोर मोनदांनायनि मोनसे राहाखौ लानाय जादों आरो बेनिखायनो जोङो आर'जनि खौसेथि आरो समान खालामनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा बिनि सायाव गोबां मावफारि लाबोगासिनो दं आरो बे मावफारि लाबोनायनि गेजेरजों निस्सय बेयो उननि समफोराव आर'जनि डिसिप्लिना फैगोन आरो बेखौ जों दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जों खामानि मावलांनो नाजागासिनो।